आं खावलायदों कमिटिनि जानानै आरो बिथाङा देंखोगिरिबो मेथाइबो रोजाबगोन बिथाङा माखासे कमेडियानबो दिन्थिगोन दा जोंनि गेजेराव नोंथांमोना नुफेराखै जानो हागौ दिनै नुनो मोनबाय दा बिथांनि महरा माबायदि नुबायना दारिगुराव आरो बिथाङा खोब हेन्डसाम मानगोनां अनिल नार्जारी बिथांखौहाय जोंनि खुंफुं आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय बे समाव खावलायबाय आरो बिथांखौ नाजानो रोजा रोजा गोजोननाय आरो साबायखर जासिबाय बिथांनिसिम जोंनि बरायनानै लानायखौ नाजानायनि थाखाय मानगोनां बिथांखौहाय आङो बे समाव गावनि दिन्थिनांगौ गासैबो हाबाफारिखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय। गोजोन्थों मा खालामोमोनलाय आङो दहाय एमएलए सारखौ मावदोंमोनलै सिगाङावनो खोनाबाय माने आङो थाब हासु ओंखारनानै ओमफ्राय आंनो बे खुमब्राजों ओमफ्राय बे फोरलाजोंखौ दाजाहालै सारनांगौमोन ओमफ्राय फाग्लाया मा होनबाय बे एमएलए सारनि फंबाय बिदां होननाया बेना बिदिनोसै होननानै खुमब्राजों दाना फोरलाजों लाबोबाय ओंख्रिखौ आरोखि जाबाय जानानै दाना मा जाबाय हासु ओंखारनो हाला आरोखि थारमाने जेबो नङालै माने अन्थाइ जानायासो खारो होनदों माबा बिदाङा बे एमएलए फंबायनि सारा एमएलए सारनि फंबाया बिदां होननायसो मिथिया बे होनदों बे माबा अन्थाइ जानायफोरसो खारो होनदों ओमफ्राय आं हाब सानबाय आरोखि आं गावखौबो होनदों एमएलए सारखौ हाब सार बे हिन्जावफ्रा बहाबा गुवाहाटियाव थांबा शिलंआव थांबा 5 मास गाहाम हासुवालासिनो थायो बिसोर मा जागोन होनना सोंदोंमोन आं गावसिनि खोथाखौ बिसोरो हिन्जावफ्रा बिदिनो लाजियो होननानै मैगं सारा आरोखि बेबायदि माने बिसोरना बिदिनोखा ओंखायनो हिन्जावफ्रा डिलिभारि जानाय समाव माने एसे थाबथा जायो होनना बुङो आरोखि जादोंमोन दै फुलो मोजांनो ओमफ्राय खुमब्राफोर जा ओंख्रिखौ ओमफ्राय बिदिनो लावफोर जा बिदिनो माने माबाफोर जा आरोखि जाहाथे उनावहाय माबाफोर जायोब्ला एसे बुस्थु जाया थारमाने बांसिन माबानो जाहैबाय हिन्जावफोरनाव प्रब्लेमा जाहैबाय माने बारा दै लोङा जाहैदों बेनिफ्राय सेरफांगुरिनिफ्राय गुवाहाटिसिम थांब्ला 5 घन्टा 6 घन्टा नांगौ दै बे समाव हिन्जावफ्रा खेबसे हासुवालासिनो थांनो जाहैदों अब्ला हिन्जावफोरनि प्रब्लेमा जागोन मेन प्रब्लेमा बेनो जाहैबाय हिन्जावफ्रा माने दै लोङासो बांसिन हासु ओंखारो ओंखायनो आं होनखायो कमेडिनि गेजेरजोंनो माने दैखौ बांसिन जों लाजिनाङा बे आरोखि जिनिसा जायहा दिनैहाय आङो बे समाव आंखौ लिंहरनायखाय आङो नैबे एमएलए सारनिसिमबो आं गोजोननाय बावहरबाय लोगोसे नैबे एमएलए फंबायनि सार जे बिदां होनना बुङो गोलोमदांदां ओरैनो गोदाव सोराव मानसिया बिदांदां खुसेंग्रा बादि मानसिया जायहा मानसि हिसाबै थांनानै दं सिबिया खिन्थु आंनिफ्राय बियो 40 बोसोर थैगोन ना जोंना बिदि आरोखि जायहा जेबो नङा आङो होनदों बे समाव बे बैसागु बोथोराव गोदान बोसोराव बयबो माने आङो फार्स्ट अफ अल जोंनि बे माने मा होनोमोनलाय बानागाव गामिनि मानगोनां बिखुनजो जानायफोर बिबाजै जानायफोर बिहावफोर जानायफोर एसे गोसोआव गोरबोनि अननाय जाहोसिनबाय आरोखि आंलाय ओमफ्राय बे बिखुनजो जानायफोरखौ आं खावलायहरबाय जाहाथे नैबे गोदान बोसोराव बिजामादैफोरखौ मोजां मोननांगौलै मादैमोन जाहाथे गोदान बोसोरफ्राव लोंनानै जानाय बिखुनजोफ्रा जौ लोंनानै बहाबा उन्दुनानै सैमाफोर सोलालांबाय बायोब्लाबो बिजामादैफोर नायसंफैनो आयै नों बाव उन्दुना दं लोंनानै फेनानै लोंनानै जाहाथे बिजामादैफ्रा बामखांनानै बिसिनाव बुथ'हैनो हायो बेबादि बिजामादैखौ लानांगौ आरोखि नङा होमबा ओमफ्राय आदैमोनखौ खावलायबाय बिहामजोखौ जाहाथे मोजाङै सायख'नानै लायो आरोखि जे बिथांमोनहा बिहामजोखौ मोनाखै बिथांमोना जाहाथे बिहामजोफोरखौ आरामसे मोजांखौ सायख'नानै लायो जाहाथे लोंनानै जानानै बहाबा लामाफ्राव उन्दुलाबायोब्ला बिहामजोफ्रा नायसनबायनानै आराम बामखांनानै आरोखि बिसिनाव बुथुमहैनो हायो बेबायदि बिहामजोखौ लानांगोन आरोखि जिनिसा नङा होमबा जायहा गोदान बोसोरनि बयनिसिमबो नङा होमबा सेंग्राफोरनिसिमबो आङो खावलायहरबाय जाहाथे नङा होमबा
हिन्जाव लाथ'वाखै मोजां मोजां हिन्जावफोरखौ लानानै मोजां संसार जानो हायो नङा होमबा सिख्लाफोर बेबायदिनो नङा होमबा बे उदै गेन्द्रा गेन्द्राखौ फसायनानै आरोखि सोरबा सोरबा सानो उदै गैया ओरै गेन्द्रा जानानै बिराद थाखा दं फैसा दं नङो खिन्थु बिसोर अलसियासो बे उदै गेन्द्रा गेन्द्रा हौवाफ्रा अलसियासो बे सिख्लाफ्रा बेबायदि हौवाखौ फसायनाङालै आंखायो सिख्लाफोर आंखायो बे उदै गेन्द्रा गेन्द्राखौ 40 बोसोर जाबायनो बिसोरो सोरबा एमएलएजों थाफाबाय सोरबा एमपिजों थाबाय सोरबा एमएलए थाबाय आमफ्राय थाखा दं जाहैदों बे नङा थाखा गैया बिसिनाव बेबायदि उदै गेन्द्रा गेन्द्राखौ लानो नाङा आरोखि हा नों हाबा जाखांनायनि उनाव बियो 10 बोसोरनि उनाव दोब्ला थैयोब्ला नोंहा उनाव दाना बे एसे सेंग्रा सेंग्राफोरजों खारफादो बिदि जायो जिनिसा ओंखायनो बे उदै गेन्द्रा गेन्द्रा थाखा दं होननानै बे उदैयाव थाखा थाङाथ' थाखा बेंकआव सायो सिख्लाफोर थाखा बेंकआव सायो बे उदै गेन्द्रा गेन्द्रायाव थाङालै ओंखायनो आं लासिंसिं मोनगोन साननानै आं उदैखौ थेखाना खालामदों आरोखि आंहा उदै गैया हो आं होनदों सिख्लाफोर बे उदै गेन्द्रा गेन्द्रा जानाय माने थाखा दं होननानै साननानै गोजौलाबायनाङा ओरैनो बेखारसो आजिखालि कन्ट्रेक्टआबोथ' बेखारसो आंनि जुगाव ओरैनो माबा सेंसन माबा मोनसे खामानि मावब्लाबो फैसाखौनो मोना नङा होमबा आं उदै फिसा साबाबो आं माबा फिसा फिसा मावबाबो फैसा मोना ओंखायनो जोंना सिख्लाफ्रा मा खालामनांगौ जाहैदों हो एकदमबारे आबाद मावनानै जाग्रा नङा होमबा माबा मावनानै जाग्राखौसो जों फसायनांगौ जायो सिख्लाफोर गोजाव नाङा आं बेखौ होनबाय दा माने आङो ओरैहाय बानलुआव फैनानै ओरैबायदि मोजां मोनबाय माने सिख्लाफोरनिफ्राय बांसिन जोंहा बे फिसाजोआ साबसिन आं नुदों आरोखि साइसिन आरोखि फिसाजोफ्राथ' ओरैनो जें थेंसो आरोखि नङा होमबा खिन्थु जोंना बिमा बिमाफ्रा साबसिन आरोखि बाथ्रा जाहैबाय बिमा बिमाखौ गोसोयोबा फिसाजोखौ मोनो नङा होमबा आरो जिनिसा मा मानो ओरैसै आरोखि बिमा बिमाखौ गोसोनानै फिसाजोखौ हरनांनाय मेरला दङ ना ओरैहाय जोंनि गामियावबो दङ नङा होमबा जाय हक बेबादि दा बैसागु समाव रंजानाय बोथोर नालाय माने दालायखौ बारा खोनासंनो गोसोया नङा होमबा ओंखायनो आं गान खननो रोङा आदा प्रबिन दहाय खनलांबाय आफोरा मोजां मोजां सिंगार दङ आरोखि आंनि उनावहाय आरोखि आदा प्रबिन दहाय खनखांबाय आंनाव खनमागोन ओमफ्राय दा आंबो दोंनैसो आंनि माने खायसे गान दङ आरोखि हारसानाव थांनो नाङाखै दे खनसै हारसानाव खारसननाङा जोंना दा बांगालफोरनानो जिनिसा मोजांथार जाहैदों बर'फ्रा जिनिसा मोजां नङा जाहैदों ओंखायनो बांगालफोरजों थांबाय थायो जाहैदों ओंखायनो आङो मोनसे गान बानायदों नङा होमबा औ मालाय बांगालफ्रासो मोजां जाहैदों हारसानाव थांनो नाङाखै हारसानाव खारसननाङा मुंसा मावख'लादै दा रंजाथारा बैसागुनि दमासि सोरनिबा साराजों थांनाय बायदिबा सोरनिबा साराजों फैदों मानसिलाय रावनिबो साराजों नोंसोर फैयाखै रंजा हारसानाव थांनो नाङाखै हारसानाव खारसननाङा हारसाया खोमा जायो हारसाया मेगन जायो हारसाया मेगन जायो हारसाया खोमा जायो
才有能奔啦，昨晚的灯吧，背上不出了，常常路上双配灯，累呀累，心呀是昨晚的灯吧，你谁安的灯吧，背上不出了，常常路上双配灯，累呀累，心呀是别出血哈，把那个老婆那哈，心里那个你感觉到，心里那个你感觉到，你把你们的下的门下的那个人们，这个老婆不用我的老婆，哎，不要你的。
दङमोन थांनो खनोमोन खांगा फा खबाय खांगा फा जेखाय फा खांगा फा जेखाय फा खांगा फा जेखाय फा गोदोनि दिना बहा थांखो हाबा नागिरना मोनलिया गोदोनि दिना बहा थांखो गोदोनि दिना बहा थांखो नागिरना मोनलिया जोंनि लागोनि गाथोनाव जोंनि लागोनि गाथोनाव जोंनि लागोनि गाथोनाव जोंनि लागोनि गाथोनाव जाबायलै ना दे दोनथ'नोसै बेलाय सिंगारफोर दं